खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं खोमसि दरसि। खन्थाइखौ लिरदों बामबुला बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमाङा। फैदो बिदिबा बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। खोमसि दरसि हराव जोंथि जोंथा हाथरखि हालानि जोंनाय, बेसेदि समायना बेसेदि रमायना खोमसि दरसिनि सोरगिदिं। जोंथि जोंथा हाथरखि हालानि जोंनाय, खोमसि दरसि हर गेजेरनि समाव। रिथि रिथा सोरगिदिं हाथरखि हालानि जोंनाय, बेसेदि समायसारदों बेसेदि रमायसारदों। जोंख्लाब माख्लाब सांग्रेमा एम्फौनि जोंख्लाबनायजों बे गोजोन हर गेजेरखौ समायसारहोदों। हाथरखि हाला एम्फौ एनला जोंख्लाबनायजों खोमसि दरसि हर गेजेरनि समाव। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।